परबतजरा चेम्पियनशिप फुटबल लीग 2024 थांनाय सानखालि जोबलांबाय। कक्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय SNB स्टेडियाम काजिगावआव खुंजानाय परबतजरा चेम्पियनशिप फुटबल लीग 2024 जोलुर बादायलायनाया मैया जोबलाङो। जोबथा एबा फाइनाल जोलुर बादायलायनायाव आलासि महरै बाहागो लाफैयो आसाम फुटबल ओइस्ट जननि आफादगिरि कबिरजन बसुमतारीजों लोगोसे बाहागो लाबावो बारग' MCLA जतिन ब्रह्म, परबतजरा गेलेमु गौथुमनि आफादगिरि अंकुर चन्द्र ब्रह्म आरो नेहाथारि त्रिबेन सांमा आरो गोबां जोलुर अनसायगिरि रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। जोबथा बादायलायनायाव नारा-नाथा नाजानायनि गेजेरजों बंसीजरा केन्द्र क्लाबा 3 गल आरो जाखांफु FCआ 2 गल सोनो हानायाव जाखांफु FCखौ फेजेननानै देरहासार जानो हायो बंसीजरा केन्द्र क्लाबा। थांनाय सेप्तेम्बर दाननि 16 अक्ट'निफ्राय जागायनानै मैया 6 अक्ट'सिम SNB स्टेडियाम काजिगाव जोलुर गेलेग्रा फोथाराव परबतजरा जिल्ला गेलेमु गौथुमनि बानजायनायाव परबतजरा चेम्पियनशिप 2024 जोलुर बादायलायनाया गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों थांनाय सानखालि जोबलाङो। गेलेनाय बिथिं फारसे नोजोर बोनानै गावनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों आसाम फुटबल ओइस्ट जननि आफादगिरि कबिरजन बसुमतारीया बेखेवनानै होलांनाय बे जोबथा एबा फाइनाल बादायलायनाया परबतजरानि मोननै गोख्रों जोलुर हानजा बंसीजरा केन्द्र क्लाब आरो जाखांफु FCनि गेजेराव जानानै थाङो। परबतजरा DSCनि जे सुपार लीग फुटबल जे लीग जादोंमोन बेयो दिनैहाय जोबथा सान। बेवहाय आंखौ आलासि हिसाबै लेंहरदों बिथांमोना परबतजरा DSCआ। बेवहाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों आलासि महरै नुजाफैनो मोननानै। बिथांमोननि जे खेला सालायनाय फुटबलखौ DSCआ परबतजराया आरो बे ओनसोलनि रायजो राजा गासिबो जे एसेबां मोजां हाजार हाजार फैनानै जे दिनैनि बे फुटबल फाइनालखौ जाफुंसार होनो हेफाजाब बेखौ नुनानै आङो आरो गेलेगिरिफोरनि जे गेलेनाय जे डिसिप्लिन बेवहाय फ्राय सेनियर प्लेयार दंजोबोमोन। आं फ्राय सिनायो बिथांमोनखौहाय। बिथांमोना गोबां स्टेट प्लेयार बाहाय दंजोबो। ओंखायनो दिनैनि जे गेलेनाय बेवहाय माने लीग बादि नुवाखै, मोनसे ट्रफि बादि मोनसे खेला जादों दिनैनि खेलाया। आं जे नुबोयो लीगखौहाय आरोखि लीगनिफ्राय बुहुत हाइ गोजौआव थांदों आरो दिनै खेलानि स्पिरिट आरोखि। जे स्किलफुल बिथांमोनहा गेलेदों, डिसिप्लिन गेलेदों, जेरेखम जों नुयो टिभिफ्राव आरोखि बेखौ टिभियाव लाइभ खालामनो मोनबा निस्सय बे रोखोमनि एसे नुगौमोन आरोखि दिनैनि खेलाखौहाय। बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों परबतजरा DSCखौहाय। बाहाय खुनु मोनसे डिसिप्लिनखौ ब्रेक खालामनानै माबा मोनसे खालामनायनि मोनसे आं खुनु बाहाय नमुना आं नुवाखै। बे रोखोमनि जागोन होननानै आं आसा खालामदों। ओंखायनो आङो खेलानि आगोलावबो जानायनि आगोलावबो जे फंनैसो बाथ्रा बुंदोंमोन डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनानै गेलेनांगौ। एखे बिथांमोना सिनायखाजोबनाय गासिबो प्लेयारा गासिबो बेखौ बिथांमोना मेनटेन खालामनानै गेलेदों। आसा खालामो बिथांमोननिफ्रायनो हयथ' गोबां बिथांमोना I लीग बा ISLआव बिथांमोना सानसेब्लाबो बाहागो मोनहैगोन, गेलेनो मोनहैगोन। आरो बाहायथ' I लीग गेलेनाय सासे दंखायो जोंब्ला ब्रह्म, बियो कार्बि आंलंनि कासा FCजों बिथाङा I लीग बि डिभिजन गेलेनानै फैगोदानथार बे गथ'आ आरोखि। सिनायखायो जेनेबा जोंनि बारहुंखायावबो थाहैदोंमोन क'क्राझारा बेसेबांबा गोबाव। आंनो बारहुंखाखौ लिड खालामदोंमोन बे समनिफ्राय बेखौ खांबोनो बाबोनो मोननाय हिसाबै मिथिजोबगौ गासिखौहाय। दा बियो क्वालिफाइड जाबाय कासा क्लाबा कार्बि आंलंआ I लीग गेलेनो थाखाय। बिनिफ्राय Aआव थाङो नालाय दा बिसोर I लीग मेनखौ गेलेसिगोन आरोखि। आसा खालामो बिनिफ्राय जौसिनाव ISL दङ। बोरैबाफोर माब्लाबा निस्सय बिथांमोननि जुदि देहाया थिग थायोब्ला निस्सय बे गथ'आ निस्सय ISLआवबो गेलेनो मोनगोन आंहा आसा दङ। आरो फैबाय थानाय समाव निस्सय परबतजरा DSCआ बिनिफ्राय साबसिन खेला सालायबावगोन आं मिजिंथिनाय दङ आरोखि। गेलेनायनि बिथिङाव लाइमोनफोरखौ माबाफोर खावलायगोन नामा? गेलेनाय बिथिङाव आङो लाइमोनफोरखौहाय खावलायगोन लेखा फराखौ जेरैहाय फरायनायखौ जेरैहाय गावनि आंगो हिसाबै साननानै लानानै गोसो होनानै फरायनानै गावनि केरियारखौ दाफुंनो हायो, थिग बे फुटबल गेलेनायाबो मोनसे केरियार। ओंखायनो बेखौ केरियार हिसाबै दानो थाखाय जाय फुटबलखौ गेलेगोन जाहाथे गोसो गोरबो मोदोमजों बिथांमोनहा गेलेनो नाजायो। बेबादि गेलेनो नाजायोबा निस्सय दानि जुगाव ओरैबायदि सुबिदा दङ, नोंनो फरायनानै डक्टर, इन्जिनियार, IAS, IPS जाब्लाबो नोंखौ बारा सिनायनाय नङा। सासे फुटबल प्लेयार जुदि ISL प्लेयार जायो, I लीग प्लेयार जायो, बे IPS, IAS आबो नोंथांनि सिङाव थांनानै बे फिल्डआव थांनानै बे खेलाखौ नायनांगोनसो आरोखि। बे गथ'आसो गोजौआव थाहैगोन लेभेला।
बे रोखोम लेभेलनि जोंनि फुटबलखौ दा इन्डियान फुटबला जायगा होबाय ओंखायनो आं आसा खालामो बिमा बिफा गार्जेनफ्राबो गेलेनायखौ उन्दैनिफ्रायनो जुदि गथ'आ गेलेनो गोसो दंब्ला बे गथ'खौहाय सापर्ट खालामनांगौ आरो लकेलनि जे जोङो दैदेनगिरिफोर दं अर्गानाइजारफोर जाय बिथांमोना दैदेनो क्लाबखौहाय बिथांमोना बे गेलेनायखौ जाय दावखोलांनो हानायनि लामा दंबाय थायो बेखौहाय सापर्ट खालामनानै बिथांखौ हेफाजाब होब्ला निस्सय बे गथ'आ मालाबा गोजौ लेभेलाव सहैगोन आं मिजिंथिनाय दं आरोखि উত্তেজনাপূৰ্ণ ফুটবল আজি আমি প্ৰত্যক্ষ কৰিব পাৰিছোঁ বংশীজৰা কেন্দ্ৰীয় ক্লাব আৰু বাছবাৰী জাখাংপুৰ ক্লাবৰ মাজত যে খেল হ'ল খুব উত্তেজনাপূৰ্ণ খেল হৈছে নিশ্চয় ইয়াত বংশীজৰা কেন্দ্ৰীয় ক্লাবে 3-2 গ'লৰ ব্যৱধানত জয়লাভ কৰিছে যদিও জাখাংপুৰ এফচিও কম খেলা নাই খুব সুন্দৰ খেলিছে তো গতিকে আমাৰ এই অঞ্চলত ফুটবলৰ যি খৰাক অৰ্থাৎ মনৰ যি খৰাক এই খৰাকখিনি আজি দুটা দলে মানে দিব পাৰিলে আৰু কি বিশেষভাৱে মই পৰ্বতজৰা জিলা ক্ৰীড়া সন্থাৰ হৈ পেলাই আজি দুটা দলৰ খেলুৱৈসকলৰ পৰা আৰম্ভ কৰি টিম মেনেজাৰ টিম কোচ আৰু ইফালে আমাৰ ফিজিঅ'থেৰাপি যিমান ষ্টাফ আছে সকলোকে মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ কাৰণ খুব সুন্দৰ ফুটবলৰ যি পৰিৱেশ ফুটবল কেনেকৈ খেলিব লাগে ফুটবলৰ মানদণ্ড বজাই ৰাখিখিনি আজি আমাৰ খেলুৱৈসকলে ইয়াত ফুটবল খেলিলে আৰু বিশেষভাৱে আমাৰ অসম ফুটবল সন্থাৰ এইজনৰ সভাপতি ইয়াত আহিছে এখেতে খুব সুন্দৰ বাৰ্তা আমাক প্ৰেৰণ কৰিলে তেখেতকো মই বিশেষভাৱে পৰ্বতজৰা জিলা ক্ৰীড়া সন্থাৰ তৰফৰ পৰা ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু ইয়াত উপস্থিত আমাৰ এক্স MCLৰ পৰা আদি কৰি আমাৰ বহুতো ইয়াত ফুটবল অনুৰাগীয়ে ইয়াত উপস্থিত হৈছে এখেতসকলকো মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ অদূৰ ভৱিষ্যতে যাতে ফুটবলটো আমি পৰ্বতজৰাত আৰু এখোজ আগুৱাই লৈ যাব পাৰোঁ তাৰ কাৰণে সকলোৰে সহায় সহযোগিতা মই কামনা কৰিলোঁ আৰু যাতে আমাৰ পৰ্বতজৰাৰ পৰা মানে ষ্টেটৰ পৰা আৰম্ভ কৰি নেশ্যনেল ইণ্টাৰনেশ্যনেললৈকে যাতে আমি প্লেয়াৰ প্ৰডাক্ট কৰি লৈ যাব পাৰোঁ তাৰ কাৰণে সকলোৰে সহায় সহযোগিতা মই কামনা কৰিছোঁ